इसोरनि खाथियावबो नोंथांमोना गोबां प्रे खालामदों जोंनि थाखाय बेफोर बिनिनो फिथाइ होननानै जों सानो आरो Bisa biryaninya udah apa bisa first class Salayaव अरनानै लाबाबो गुस्थियाव बहाबा अरनानै लाबाबो बेदर मोनजायो होननानै बुङो आरो बिदि फोथायनाय दोङो आरो मिथिया आरो बे बेसेबां थार बा नंगौना नङा बेखौ मिथिया आरो नोंथांमोना Apa? Pernah? Ayo. Ish. Oमफ्राय टिंकियानि बिफाया मा खालामदों? YouTube नायबाय थादों। अफिसनिफ्राय फैनायनि उनाव YouTube नायो। Hey everyone, welcome back to another video. नोंथांमोना जोंनि चेनेलाव गोदानबा आं हायना ओमफ्राय बे जाबाय आंनि फिसाला आंनि नङा जोंनि फिसाला कियान नार्जारि ओमफ्राय नोंथांमोननि उनथिंजाय बेक केमेरायाव दङ हाय आं जाबाय हिमसा जोंना बाबुआबो उन्दुलांदोंमोन ओमफ्राय सिखारबाय दा आं बे साननैसोनिफ्राय मोनसे खोथा सानगासिनो आरो माने दाथ' अलरेडि जोंना बाबुआ जोनोम मोननाया 2.5 months जाबाय दा 11 सेप्टेम्बर मोनफैबाय आरो जोंनि बाबुआ 3 months कमप्लिट जासिगोन आरो बेलेगफोरनो जायोना जाया बेखौ मिथिया बाट आंहा बे स्पेसियल जादों आरो आं माने आंनि जे प्रेगनेन्सि टाइमखौ आरोबाव गोसोखांफिनदों आरो माने गोसोखांनानै जिहेतु प्रेगनेन्सि टाइमाव बिराद मोनसे माने हेपि मुमेन्टसमोन ना बिसोर लाइफआव फार्स्ट प्रेगनेन्ट माने सेकेन्ड बा थार्ड बे जाबा बेलेग बाथ्रा फार्स्टआव जिहेतु जोंनि बे फार्स्ट बेबि ओमफ्राय फार्स्ट प्रेगनेन्सि बे टाइमाव जेरैबाबो जों टाइमखौ इन्जय खालामदोंमोन दाबो माने आंहा बे टाइमखौ बिराद गोसोखाङो आरो बे टाइमाव इदिमोन इदि होननानै आरो दाबो मालाबा माने बे टाइमखौ गोसोखांनानै बिराद माने मोजां नाङो आरो आरोबाव थांफिननो लुगैयो आरो टु आवर प्रेगनेन्सि टाइम आरो एक्चुअली बे बिदिबो जानो हागौ जोंना एक्सपिरियेन्सआ फार्स्ट टाइम ना बेनिखाय गासैबो एक्सपिरियेन्सआनो निउ एक्सपिरियेन्समोन आरो जोंनि थाखाय फार्स्टआव हस्पिटालाव थांनायनिफ्राय आल्ट्रासाउन्ड खालामनायनिफ्राय ब्लाड टेस्ट खालामनायनिफ्राय बाबुनि हार्टबिट चेक खालामनायनिफ्राय गासैबो जोंनि थाखाय फार्स्ट टाइममोन आरो दासिम जेसेबां एक्सपिरियेन्स जोङो मोनबाय थादों सब फार्स्ट टाइम बेनिखायनो जोङो गासैखौबो एन्जय मोजां खालामनो मोनदों मोजाङै एन्जय खालामनो मोनदों आरो सानैबो बाट आंहा एसे प्रेगनेन्सि टाइमाव गिनाय मोनसे खोथायानो आंखौ बांसिन माने सिं आरो आं जुदिও माने बारा एक्सप्रेस खालामाखै मानसिफोरनि सिगाङाव बाट मोनसे आंहा टेनसन जाना थायोमोन आरो बे जाबाय आंहा जिहेतु मिथिया आरो बे कनसेप्ट जानायनि सिगाङावसो जाखो ना उनावसो जाखो आंहा कभिड जादोंमोन ना कर'ना जादोंमोन आंहा आग्रा ताजमहल थांनायनि उनाव आरो बेनिफ्राय फैनानै आंहा कर'ना पजिटिभ जादोंमोन ना बे टाइमाव आंहा बिराद मेडिसिन माने जाबाय आरो खनसेयावनो नौटा गाहाम टेब्लेट मोननांगौ इदिबो जादों आरो लाइफआव इदि आरो ओंखायनो एसे आंहा गिनाय फैयोमोन आरो बे टाइमाव माबा जिहेतु माने आल्ट्रासाउन्डआवथ' सब माबा प्रब्लेम थाबा देखायो थेवबाबो आरो आंहा माने बे जोंनि मेडामा बुंदोंमोन आरो जोंनि गायनि मेमा दा जिहेतु कर'नाया गोदान माने मोनसे भाइरास फैदों दाबो रिसार्चसो खालामबाय थादों ओंखायनो माने बांसिन माने प्रेगनेन्ट माने लेडिफोरना आरो जायफोर पजिटिभ मोनदों बिसोर माने प्रेगनेन्सि टाइमाव जेबो गम मोनानो आरो बेबिनि सब नर्मेल देखायो बाट माने आफ्टार डेलिभारि कमप्लिकेसि बहुत फैदों होननानै बुंदोंमोन आरो जोंखौबो बुंदोंमोन बाट फर्चुनेटलि जोंहा बोराइ बाथौनि अननायाव जेबो जायाखै आरो बोराइ बाथौनि अननायबा नोंथांमोननिबो ब्लेसिं जों मोनदों नोंथांमोनाबो गोबां माने मोजां बोर सारस्रि हरदों इसोरनि खाथियावबो नोंथांमोना गोबां प्रे खालामदों जोंनि थाखाय बेफोर बिनिनो फिथाइ होननानै जों सानो आरो नोंथांमोना जायोना जाया बे प्रेगनेन्सिनि जे आं जे बुंदोंना आरोबाव बेक टु प्रेगनेन्सि लाइफआव थांनो लुबैयो बे मेम'रि आरो गोसोखांबाय थायो आरो नोंथांमोना जायफोर माने अलरेडि गथ' जोनोम मोनदों बा मादार बा फादार बिथांमोना बिदि एक्सपिरियेन्स खालामो ना खालामा कमेन्टआव खोन्थालाय लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोनाथ' गम मोनदों दां दिनै जोंनि भिडिअआ बे इभिनिंआवसो बानायदों बेनिफ्राय जोङो दिनै डिनार बानायनो बिराद बादों आरो आंबो अफिसनिफ्राय जास्ट मोनफैदोंसो साहा लोंनानै जास्ट रेस्ट लादों आरो बेनिफ्राय माबादों माइ गेलेबाय थादोंमोन बेनिफ्राय बे उन्दुलांबाय बेनिफ्राय सानबाय आरो ओंखाम संनांगौ सम जादों बाट ओंखाम संनो थाखाय ओरैबायसा बादोंना दिनै बेनिखाय सानबाय दिनै अर्डारखौनो होनानै जानोसै होननानै गोदान गंसे बिरियानि दखान मोनदों आरो रेटिंआ मोजांमोन मा नोंबो बुंगोन ओमफ्राय गोदान गंसे दखान मोनदों आरो बिरियानि बाय किल' होननानै मोजां रेटिं दङमोन आरो कमेन्ट्सफोरखौबो फरायनानै नायबाय मोजांमोन बेनिखाय बेनिफ्रायनो दा बिरियानि 1 केजि अर्डार होदों बेनिफ्राय आरो करमा होदों आरो चिकेन करमा होदों बेनिफ्राय रायता अर्डार होनायनि उनाव 90 मिनिट्स बिसोरो लायो आरो प्रिपेयार खालामनो
फ्रेश प्रिपेयार खालामनानै बिसोर हरो आरो दा जोङो अर्डार होबाय दा 7:30 ना बेसेबां जादों टाइमा 8टा जाबाय अलरेडि दा इनिफ्राय दा डेलिभारि टाइमखौ बिसोर फिथिबाय थादों आरो 9:20 आव डेलिभार खालामगोन आरो दा नेबाय थादों आरो लोगोफोर जेनेबा सानफ्रोमबो जिहेतु दिनै उइकेन्ड फैबायना सप्तासे गाहाम आं सानफ्रोमबो जों बाहेरनि जायाखैनो सप्तासे गाहाम संबायनो थायो ओमफ्राय आरो दा गथ'जों आंबो सानसे माने बिजों थानाय बे साननैसो जोंना कन्टिनिउसलि बाबुआ डिस्टार्ब खालामदों आरो उन्दुनो मोजाङै होआखै मैया हरावबो बिराद डिस्टार्ब खालामदों आरो जोंखौथ' उन्दुनोनो होआखै जों 2टा बाजासिम बिदिनो थाबाय थादोंमोन आं बेनिफ्राय 2टानि उनाव उन्दुलांबाय आं अफिसाव थांनांगौ होननानै बेनिफ्राय बे हारसिं लाबाय थादोंमोन आरो बियो गथ'नो ट्राय खालामो बियो हाबा वालाव बेफोरो स्टिकार दंना इथिं दङ बे जाबाय जोंनि कियाननि फेभरेट वान बे स्टिकारा बिना फेभरेट बेनिफ्राय नेक्स्ट फेभरेटआ बे फट' गथ'आ बे बाबु बे बिदा आरो जोङो आदा होननानै बुङो आरो बिनि बिराद नायबाय थायो आरो बेखौ नायबानै हारसिं मिनिबाय थायो आरो बे आरो बिबारखौबो नायो मालाबा बे आर्ट पिसखौबो मालाबा नायो बाट बि सबसे फेभरेट आरो बिना बिखौ सबसे फेभरेट नेक्स्ट फेभरेट बि बे मोननै बुस्थुखौ बियो नायनानै ओरैबायदि मिनियोना एकदम जि इन्टारेस्ट जायो हारसिं जुदि बेखौ बेहाय दोनो बिसिनायाव डाइरेक्ट बे खर'खौ गिदिंनानै इथिं नायगोन इथिं थाबा ओमफ्राय इथिं नायो बेखौ नायनानै मिनिबाय थायो आरो बियो बयहाबो जेनेबा बिदि जेरैबाबो जों गेदेर मानसिनि फेभरेट थायोना बुस्थुफोरखौ जोङो बेखौ मोजां मोनो बेखौ मोजां मोना बेबायदिनो खोमा गथ'फ्राबो माने ब्रेन डेभेलपमेन्ट जागासिनो दा ओंखायनो बियो बेफोरखौ एसे एसे रोंहांदों आरो जोंनिनो आरो सासे साबसक्राइबारा जेब्लानाखि जोंनि बाबुआ मेडिसिन दौनाय देखायदोंमोन ना अब्ला खोन्थादोंमोन आरो सिस्टार बिदि बाबुखौ ग्राइप वाटार लोंहो बिदि होननानै आरो जों लाबोदों ग्राइप वाटार ओमफ्राय ग्राइप वाटार लोंनायखायनो आरो जे बाबुनि बेहा गेजेर ससेयाव कनस्टिपेसन जादोंमोन ना बे दा माने मोजां जादों आरो बा नुबायना नायबाय थादों ओइनै बिना बेयावथ' दोङो केन्डेल लाइट डिनार बानायखौ जोङो दिनै फोजोङा आखाइखौ साइड खालामनानै दोननोसै दानो बाबुआ गाबगोन लाइट खालामनो हाबा बेनिफ्राय दा नायनोसै फ्राव फिसा फिसाफ्राव मा दोङो बेयाव सामब्राम आरो नेक्स्टआव नायनोसै मा होदों बेयावबो सेम बेखौनो होदों बेयावबो सेम बेखौनो होदों 1 किल'खाय बेखौनो होदोंमोन हामा एकदम पियासनि दाम पुरा लादों आरो बेनिफ्राय बे ग्रिन साटनि पुदिनानि साटनि जागोन आरो बे पुदिनानि साटनि बेखौ नायनोसै बेयाव दङ बिरियानि जानो थाखाय करमानि रोसि होदों आरो बे रोजा बेयाव रायता होदों बे जाबाय रायता नेक्स्टआव मा दङ बेखौ नायनोसै बेयाव दङ चिकेन करमा बेबो माबा मोनसे रोसि होदों आरो करमा जागोन बेबो चिकेन करमा दङ बेयाव बेनिफ्राय फाइनालि जोंना बे जाबाय बिरियानि बेखौबो खेवनोसै र' खेवनाया बिराद टाफ माथो बे आगाजों पुरा माबा खालामनानै होदों आरो जाबाय बिरियानि ना बाबुखौ गाइखेर दौहोबाय थादों दा दौनाय जोब्बानो जोङो दा बिरियानिखौ जानोसै आरो एकदम उखैबाय थानो हाला बे जाबाय बिरियानि हान्डी बिरियानि आरो बे मटका बिरियानि बेनिफ्राय चिकेन बिरियानि आरो बे बेनिफ्राय बेथिं माबा मोनसे बिसोर ग्रेभि हरदों फ्रियाव बिथिं पियाज चटनि माबा दङ निम्बु दङ बेनिफ्राय बेबो पुदिनानि चटनि बे जाबाय रायता आरो बे जाबाय करमा चिकेन गाइखेर दौहोनाया जोब्बाय बेना बेनिफ्राय कियानखौ बिथिं दा दोनदों बेनिफ्राय दा जोङो बिरियानि जानोसै आरो बिरियानि दङ नै जोंनि बिरियानिया नेबाय थादों नै बिरियानि रायता करमा सब दङ बिथिंनो माबा थान्दा जालांगोन बे आखाइ सुवाखैनो आखाइ सुना फैनोसै बावदों ना जानायनि माबायाव ओरैबायदि आरो लोगोफोर दासो आरो बे एसे सिगाङाव आरो बिनि आग्रानि लोगोआ HPCआव मावनाय आरो बिनि वाइफआबो बेहाय थायोना माने दिल्लीयावनो बेहाय जब मावो बियो मिटिङाव फैयो आरो बिदि लोगोआ ओमफ्राय बे जास्ट फन हरदोंमोन आरो
गाबोन थौहैगोन बिदि बाहेराव दिल्लीनि एसे खाथियावनो बेरायनोसै थौहैदो होननानै आरो बाट गाबोन आंना माने डेन्टेल एपइन्टमेन्ट दङ बे आंना हाथाइ इमप्लेन्ट खालामनायनि उनाव आरो आं चेकआपआव थाङाखैना बे प्रेगनेन्सि टाइमखाय दाथ' डिलिभारिबो जाबाय ओंखायनो सानदों गाबोन माने एपइन्टमेन्ट लानानै गाबोन थांसिगोन होननानै एपइन्टमेन्ट लाबाय आरो ओंखायनो दा गाबोन थांनो मोननाय नङा जों होनदों आरो नेक्स्ट उइकेन्डआव प्लेन खालाम बिदि होननानै आरो जोहोलावा खोन्थाहरदों आरो Apa? Hayat, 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 ayy. Lepas jangan share, ayy. Chicken biryani, chicken korma, ini chicken korma ni resi berdengar. Apa? Nah, apa berbudan? Pias. Oh. Hamba bang. First class. Tasty lover. Worth it. Nah? Korma ada jadi gede. Jadi bisa ladang bisa tasty ada. Lepas dia bisa biryani waktu ang 1 kilo jana kan. Korma ni dia. Bye-bye. Terus yang zahang lengkang. Ang guna wala daun duit dan sih. Kendra raji jalan ang jalan buat bini cuma dah herang. Sampai babu gele ini dan undulangnya si di megon masih dengar. Saya kamu dengar. Kayak ini dia lah betul dengar ada. Tanah dan baterai di megon tanahnya pura ada bau. Petani full saja kan. Nah, ini di lawe sana go, ini lai. Ada orang tahu pun bermain udah sedang nangan. Ada masa ketapung nana kita mana ada. Gesekang dan mana ada hai. Zakang ini udah sang gesekang dan be baterai ada baik. Ini fungau tu be tanah semua ada. Di mog dan di lunauna. Zina balting plastik ni balting dengan be balting asih pengen dengan mana ada. Biar nang nane ini dan jadi ada anak. Asiaw di Mawazadang Asiaw danza dengan ready. So जोंनि गामियाव फोथायनाय दङ ना इदि दानजाबा बेदर मोनजायोनो इनिखाय मोनजाबाय दां दिनै बिरियानिखौ आरो जोंबो सानबाय दिनै ओरैनोथ' जेबो प्लान गैयामोन आरो जुदि बेदर जानाय दिनै जेबो प्लान गैयामोन ओरैनो जास्ट बे अफिसनिफ्राय फैनाय उनाव आंथ' ओरैबाबो ओंखाम संनो थांनायावनोमोन ओमफ्राय बेबो बुंबाय नों जुदि संनो बादोंबा बाहायनिफ्राय जानोसै दा आंबो आरो गाज्रि मोनगोन नामा संनाङाबा प्लाना अट'मेटिकलि बिदि जालांबाय आरो बे टाइमाव आं बिनि खोथाखौ गोसोखाङाखैमोन आरो नोंथांमोना साननो हागौबा बिखौ खिथिनो थाखायसो अर्डार होदों नामा होननानै अर्डार होनाय टाइमाव बिदि जेबो गोसोआनो गैयामोन आरो बे एफा सायाखैमोनबो ना बेनिखाय गोसोखाङाखैमोन बाट जाखांनायनि उनावसो आं बेखौ गोसोखांदों आरो नंगौ जानोबो हागौ बिदि हाबा बहाबा इदि जाबा इदि बेदर मोनजायो होननानै बुङो आरो गामियाव फाइनालि बेदर मोनजाबाय दां आरो माबा जायोना सालाय सालायाव अरनानै लाबाबो गुस्थियाव बहाबा अरनानै लाबाबो बेदर मोनजायो होननानै बुङो आरो बिदि फोथायनाय दङ आरो मिथिया आरो बे बेसेबां थार बा नंगौना नङा बेखौ मिथिया आरो नोंथांमोना खोन्थालाय नोंथांमोना मा सानो बे नंगौना नङा होननानै बाट आं मेक्सिमाम टाइमाव इदि रियेलाइज खालामो आरो बे बुस्थुआ नंगौबो जानो हागौ जेब्लानो आंहा इदि काट जायोबा सालायाव बा बहाबा गुस्थियाव अरना लाफ्लाङो बिदियाव बेदर मोनजायो आरो मेक्सिमाम टाइमावनो बे कोइन्सिडेन्सबो जानो हागौ कोइन्सिडेन्सबो जानो हागौ बाट बेबो जानो हागौ बुंनाय खोथाबो जानो हागौ बे फोथायनाय दङ आरो जोंनि मानसिफ्रा बिदि बुङो आरो जों उन्दैनिफ्रायनो खोनादों आरो दा लोगोफोर जोंना दिनैनि माबाया भ्लगा बेनोमोन आरो भिडिअआ जास्ट नोंथांमोनजों शेयार खालामनो सानबाय माथो खालामगोन होननानै शेयार खालामबाय नोंथांमोनजों नोंथांमोना जोंनि दिनैनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम आरो लोगोसे कमेन्टबो खालाम जोंनि भिडिअनिखौ माबायदि नुदों मोनजायाखैबाबो आरो लोगोसे अननानै जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो जायफोर खालामाखै आरो